गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लाबावबाय। आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों इउटिअनि जे आफादगिरि बिथाङा दिनैहाय इउनाइटेड ट्राइबेल एसोसिएशननि आफादगिरि बिथाङा मा बुंनो हास्थायदों नोंथांमोननि गेजेरावहाय आं बे भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय थामथिम जाबाय। नोंथांमोनहा गोसो होनायनि उनावहाय खोनासंखांनायनि उनावहाय नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। दिनैहाय जे आफादजोंहाय सान्थि सुक्ति जादोंमोन नाथाय सान्थि सुक्ति जायै बायदि गोबां दिनैहाय गुबुन हादरावहाय मेबि बांलादेश आरो जे भुटानावहाय एरागदावमोन बायदि जे जोंनि एनडिएफबिनि जे प्रसार खालामग्रा बिथांमोनहा आफादनि थाखाय बर' हारिनि थाखाय नांनाय दिनै सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावहाय इन्डियान गभर्नमेन्टजों सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो आरो आसाम सरकारजों सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो दिनै गोबां जे जोंनि बिर जोहोलावफ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय नांनाय माखासे मानसिफोरखौ दिनै लाबोनायनि जेबो प्लान पलिसि लायाखै। दिनैसिम जे बोसोरनै बोसोरथामावनो आगान सुरबाय रायजो राजाफोर दिनै बेफोर गासैबो सुस्रांजानांसिगौमोन। नाथाय दिनैहाय जे बायदि मानसिया दिनैहाय जोंनि बिटिआरनि बा बिटिसिनि सासे चिफ जानांगौमोन दिनैहाय इउपिपिएलनि हिसाबैहाय दिनैहाय बेफोरबायदि गासैबो मावजायाखै। माखासे मानसिफोरखौहाय गादियाव थानानै बा मासियाव थानानै गासैखौबो बावलांनाय आरो गावसिनि मासिखौ सिख'नानै लाजानो गिनाय बेबायदिखौसो नुदों। आरो दिनैहाय इउटिअनि जे आफादगिरि बिथाङा जे बुंबाय गावसिनि आफादखौ इउएनअ बेयावहाय जे बिथांमोनहा दिनैहाय जयनिं खालामनानै लानो हाबाय आरो बिथाङा मोनहा नाजावलांबाय थागोन इन्डिजिनियासनि गासै खामानि जे पेन्डिं थानाय खामानिफोरखौ आरो नांगौफोरखौहाय सुफुंलांनो थाखाय बिथांमोनहा नाजालांगोन बेबायदि बाथ्राखौ बुंदों। नोंथांमोनहा खोनासंनानै नाय बिथाङा दिनै मा बुंनो हास्थायदों। बिदि बिथांमोना जेलाव थाखो बेखौ जोङो सरकारनाव दिनै नोंथांनि दारै आं सोंनो गोसो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनिफ्राय जों सोंगोन बेखौहाय। लोगोसे आरो मोनसे दंबावो जोंना इरागदाव बिसोर 2004निफ्रायनो डेटना हयथ' आंनो भुल जानो हागौ खिन्थु बिथांमोनाबो 2004 सनाव भुटानावहाय बिसोर दिनैसिम गोमानानै दं। दा बिथांमोना माब्रै दं माब्रै गैया रावबो मिथिया। दिनै बिथांनि इरागदावनि बिसि बेजों आं कन्टेक्ट खालामनायाव बिथाङा खोन्थादों गासैबो जेनाखि भुटाननि अफिसारफोरजों बिसोरजों माबा दंमोन कन्टेक्टआव दंलायोमोन रायलायहैनो थांनाय मानाय गासैबो डिटेल्स आंनो हरजोबनानै दोनदों। दा जोंनि कुइसना बेनो दिनैहाय सुक्ति जाखांनानै मानो बे इरागदावमोननि खबरखौ भारत सरकार आरो आसाम सरकार भुटान सरकार बिसोरो मानो दिनै होनो हायाखै। दा जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामा जों जा हायो नै बेखौ जोङो एकदम गुदिसिम थांगोन सानसे जोङो गुदिसिम थांगोन। मानो होनब्ला इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामा अलरेडि इउएनअजोंहाय मार्च जाबाय। इउएनअनि इन्डिजिनास जायानाखि इन्डिजिनासनि थाखाय बिराद इन्टारेस्ट होयो इन्डिजिनासखौ नायो सरकारनि अनगायैबो बेबायदि प्लेटफर्माव जोंखौहाय सुबिदाखौ होबाय। जोङो बेबायदि चेनेलखौहाय मोनबाय। दिनैहाय जोङो इन्टारनेसनेल लेन्ड क'लिसन होननाय मोनसे माबा दं फराम दं बेवहाय इउएनअनिफ्राय बियो माबा जायो इउएनअ बेखौ सालायो। दा बेयावहाय जोंबो दिनैहाय जोंनि बे लग' इउटिअनि लग'आवबो सहैसिगोन बावैसोनो बेखौहाय वर्ल्ड लेभेलावहाय बेखौ मिथिगोन आरो। दा जोंनिफ्राय डिमान्डआ बेनो सुक्ति मोनसे जाबाय। मानो दिनैहाय सासे सुक्ति सिगनेटरिया दिनै मानो जेलाव दं लोगोसे बेजोंहाय माखासे केडार्सफोर दं लिडार्सफोर दं बिसोर मानो माबायाव दं जेलाव दं। दा बेनो जोंनि कुइसना आसाम सरकार बिटिसि सरकार ओमफ्राय भारत सरकारनिसिम बे जोंनि सोंनाय।
दा जोंनि बुंनांगौआ नोंथांमोननि दारै इउटुबनि बुंनांगौआ बेनो जोंनि सोंनायसो दिनैनि बे प्रेस मिटआ नोंथांमोना सानो नामा जे रन्जन दैमारिखौ बा जेलाव जायफ्रा उदां जायाखै बिथांमोना मा जाहोननि थाखाय उदां जायाखै नोंथांमोना बावहाय मा बुंनो सानो ए डाइरेक्ट पलिटिकेल कनस्पिरेसि बे डाइरेक्ट बे सोरनि सोरना आं बेखौ बुङा डाइरेक्ट बुंबाय आङो बे पलिटिकेल कनस्पिरेसि दिनैहाय जुदि बै 2020 सनाव जानाय सुक्तियाव पिस एग्रिमेन्ट मोनब्ला नंथारगौयैनो बिसोर बयबो गजबनांगौ दिनैहाय पृथिबियावहाय बुहुमावहाय नोंथांमोना जुदि नायोब्ला सासेबो बेबायदि मोनसेबो उदाहरन गैया मोनसे पिस जाखांनायनि उनावहाय पिस जाखांनायनि उनाव सुक्ति जाखांनायनि उनावहाय बे लिडारा ओमफ्राय बिनि केरासफ्रा जेलावहाय बेबायदि लाइफ इमप्रिमेन्टजों मोननाय जेबो उदाहरन गैया सोरबा होयोब्ला होथोंसै खिन्थु गैया जोंनि नोजोरावहाय जों नुदों बेवहाय सासेबो गैया दिनैहाय भारत सरकारा नेताजी सुभाष चन्द्र बसनो बै गडसे जाया महात्मा गान्धीखौ गावथारदों दिनैहाय माबा दङ खुदिराम होननाय बिसोरबो फासि होजादों बिसोरखौहाय दिनै हिर' बानायो हा दिनैहाय एनडिएफबिआ मानि थाखाय बे अस्त्र देनांखो अस्त्र देनायनि खारनाबो भारत सरकारानो बाध्य खालामदों मानो होनब्ला भारत स्वाधीन जानायनि उननिफ्रायनो बे नर्थ इस्ट इण्डियाआव मा खालामदों बिसोरो आर्म फर्स स्पेसियेल पावार एक्ट आबसा जायखौ होनदों 1958 बेखौ बाहायदों मानो बे थागिबिफोरखौ नासयनो दिनैहाय जोंना बे एनडिएफबिनि सोमावसारनायावहाय एफाग्राब मानसि थैबाय बे जों माने जेबो गुनां गैला आरो दा नोंथांमोना सानो नामा बे पिस एकर्ड बा गोजोन गोरोबथायाव माने सोरबा सासेनि फाव फान्दायनि होननासो सानो नामा नोंथांमोना इउटुब आफादा बियो सोरबा सासेनिल' नङा बबेबा मोनसे बे दल संगठननि बहाय पलिटिकेल पार्टिनि दल संगठन बुंनाया आंना भुल जाबाय खिन्थु बे पलिटिकेल पार्टिनिबो बे कनस्पिरेसि जों बिदिखौ सानो आरो नोंथांमोननि आफादा इउटुब आफादा दिनैहाय ट्राइबेलफोरनि थाखाय बिदिनो मा मा खामानि मावबोदों जोंनि मावनायाथ' जों बहुत मावबाय ओमफ्राय दा जोङो बिसेसकरि जोंनि संगठना जेलानिफ्राय जोङो जागायजेनदों 2014 जों दादों 2015आवहाय जोङो बेल ब्लकनि थाखाय जोङो जोंनि संगठना लिगेल प्रसेसआव थांग्रा नालाय जोङो 2014 सनाव दानायनि उनावहाय बे 2015आवहाय जोङो बे बेल ब्लकनि थाखाय मोनसे केस होदोंमोन जेसेबांनाखि बेवहाय इलिगेल इनक्रचारफोर दं जोंनो होनाय रिपर्ट माथिब्ला माने बे अनलि बे बिटिसि ओनसोलावनो 4,50,000 बिगा हाखौहाय इलिगेल इनक्रचारफ्रा माने बेवहाय हाबनानै दं गावबा गाव हा खालामनानै दोनदों जायनि फलावहाय जोङो जोंनि जायगायावनो जोङो माइनरिटि जानानै दं दा बेफोरखौहाय इलिगेल जायफ्रा इलिगेलि दङ बिसोरखौहाय इभिक्सन खालामनायनि थाखाय जों बे केसखौ फाइल खालामदोंमोन नाथाय बेवहाय खोथा जाहैबाय 2012 सनावनो प्रदुप कुमार बराया बे केसखौ होनानै दोनदों खिन्थु बिथाङा खालि आसामनि 6टा डिस्ट्रिक्टनि थाखायल' बियो केसखौ फाइल खालामदोंमोन बर'लेण्डआ गैयामोन बेवहाय हाबफायाखैमोन लोगोसे गुबुन 6टा डिस्ट्रिक्ट हाबफायाखैमोन खिन्थु जोङो इन्टारल'किटरि लेटारनि दारै 2015 सनाव हाबफानानैसो जेरावनाखि 6टामोन 10टा डिस्ट्रिक्ट जादों इनक्लुडिं जोंनि बे बिटिसि बर'लेण्डनि मोनब्रै दाथ' मोनबा जाबाय बै समाव मोनब्रैमोन दा बिदि आरो खोथाफ्रा जोङो बिदि मावदों लोगोसे दुनियानि बे बर' जातिखौनो उग्रपन्थी जाति होनना बुंबायमोन रमिला थापारा दिल्लीनि बे रमिला थापारा सोर आंनिफ्राय बिराद गोरोंसिन दं जोंनिफ्राय बिराद गोरोंसिन दं बिसोर बयबो मिथिखायो हु इज रमिला थापार बे लेखा लिरनाय बे हिस्ट्रियान सासे बे लेखा लिरनाय बुहुमाव थांजोबो बिनि पाब्लिसआ बहाय जायो लण्डनावसो जायो बेबायदि मानसिया बे 2003 नामा 2008 गुवाहाटी
गुवाहाटीयावहाय बे 30 अक्ट'बरावहाय बम ब्लास्ट जानायखौ लानानै बियो लिरदों आरोखि माने बे बम ब्लास्टखौहाय गासैबो बर'आनो इनभल्भ दङ ओमफ्राय गासैबो बर'फ्राबो उग्रपन्थी होनना बियो लिरदोंमोन आरो माने डाइरेक्ट बिदि लिरनाखै खिन्थु बे लिरनायनि मिनिङा बिदि बुजायदों दा बेखौ जोङो जों रावखौबो नुवाखै खिन्थु बेखौ अपोज खालामनाय नैबे इउटिआव जोंल' बेखौ जों अपोज खालामनाय केस खालामनाय बाध्य जानानैहाय दिनैहाय बे एपलजाइज लेटार हरलायनानैहाय बेखौहाय जेरावनाखि बियो माने नर्थ इस्टनि मोनसे हिस्ट्रि लिरदोंमोन बहाय मा लिरदों नर्थ इस्टआव सोर सोर उग्रपन्थी संगठन दं एक्सट्रिमिस्टफोर दं होनना बुंदों बहाय बुंदों आलफा दं नक्सालाइट दं होननानै लोगोसे मा बुंदों दा बड'स होनना बुंदोंमोन बियो दा जों बे बड'स होनाय लोगो लोगो मा बर'आ जाथि नंला जोङो उग्रपन्थी संगठन दा जोङो बेखौहाय नोङो लेखा लिरदों थिमिन दं खिन्थु नोंथाङा बहाय मानो बड'स लिरखो बहाय नोङो सोरबा संगठनखौ नोंसोर उग्रपन्थी बुङोब्ला नों बिसिनि नाम ला होननानै जों बिदिखौ बुंदों आरोखि ओमफ्राय जोङो बिनि एगेन्स्टआव केस होनानै आरो केसखौबो जों एट्रसिटिस एक्टआव होदों दा बाध्य जानानै बे उइथड्र खालामनांबाय नेक्स्ट एडिसनावहाय जोङो बेखौ माबागोन बेखौ दाननानै बहाय बर'नि जायगायाव बै संगठननि नामखौ जों होगोन होननानै बेयाव एपलजाइज लाहरदों लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ आंजों लोगोसे बिथां इउटिअ आफादनि आफादगिरि मार्कुस बसुमतारी बिथाङा आंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय बिथांखौ हामबाय होननानै बुंदों थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो लोगोसे आंबो हामबाय होनबाय नोंथांखौहाय आरो आसा खालामदों बेबायदिनो सम सम जोंबो नोंथांनि दारै नंगौ खोथाफोरखौ बुंनो मोनगोन होननानै जों आसा खालामबाय हामबायसै गोजोन्थों